नैबे भिडिअआ जाबाय बड'लेण्ड बास 31 तारिखनि जोबोद स' गिदिर रायजोफोर एक्सिडेन्ट जाबाय बियो रायजोफोरनि बड'लेण्ड जोंहा नोंथांमोना दा उदालगुरिनिफ्राय नुलांनो हागोन क'क्राझार आङो फैबाय थानायमोन भिडिअनि गेजेरजों थ' दिनैहाय नायलांबाय सिमलागुरि थादो आरो नोंथाङा मोनहां जाबायमोन आरोना थ' बड'लेण्ड बेखिनियावनो बासआ माने दिनै ओरैबायदि एक्सिडेन्ट डेन्जारेस जादोंनो एक्सिडेन्ट जाबाय थ' बिराद बांद्राय डेन्जार बेवहाय बेबायदि जाखादों माने आरोना मानसिफ्रा जानायालाय एसे खम खामोन आरोना थ' जेन हक आरो माखासे माने बेवहाय मोजां माने जाथावा खुन जाथावा जाबाय आं माबोरै जाखो बिदि दिन्थिलांगासिनो जाखो ड्राइभारफ्रा खारबाय गिदिर एक्सिडेन्ट जाबाय आरो गारिया सौग्रावदों सिगांबा स्पिड सालायदों एक्सिडेन्ट जाबाय रायजोफोर गारिया उनथिंजाय ब्रेक खालामबाय बिराद गिनो थादोंमोन गोनां थिग बेखौ बेबायदिखायनो बासिबाय आरोना रायजोफोर ओरैबायदि भाग्य डेन्जार गोनांखायसो घटना माने बासायबाय आरो उपाय भाग्य गैया दिनै गैयिबाथ' माने आरो थैबाय बेबायदि सानना लादोंमोन आरो मा जाबावगौमोन होननानै उनथिंजाय एक्सिडेन्ट नायाखै माने नैबे गारिया गिदिर बिराद ब्रेक खालामबाय थादों ड्राइभारफ्रा खारबाय बेनो गारिया सिगांनि ग्लासआ मोनसेयाव ओंखारजोब्बाय फुरा माने थांजोबखादों आरोना बेवहाय गारिनिफ्राय ओरैबायदि बारनजोबनांगौ जाबाय आरोना माने भुलाव एक्सिडेन्ट थ' मा एक्सिडेन्ट बुंनो जादों बड'लेण्डआ थिगैनो फैबाय थादोंमोन नाथाय बेवहाय अखाबो हादों नायालाबानो फिसा माने फिसा बै ट्राकआ फासयबाय थादोंमोन आरोना पुलिस थ' खालाय बेहाय जाबाय एक्सिडेन्ट जाबाय नै बेबायदि फासयबाय थादोंमोन बिदि जादों आरो गारिया सिगांथिं सौना आरो बड'लेण्डआ ओरैबायदि एक्सिडेन्ट जाबाय मानसिफ्रा रायजोफोर नायदो नै ओंखारनोबो नागिरदों गारिनिफ्राय गिथावना ड्राइभारा जाथाय खारबाय जादों आरोना गिदिर गिदिर एक्सिडेन्ट गेजेराव जानायबाथ' मानसिफ्रा सेस जाजोबगोन बारैनो गेजेराव नाङिखायसो माने मोखाङाव जानायखायसो बड'लेण्डआ जुदि गेजेराव जायोमोन होनबानो गारियानो बेलथायोमोन आरोना गारियाव बेलथायागौमानि गेजेराव जानायबा नांगौमोन आरो जेबो नंला भगबाननि अननायाव ट्राकआ मोजां उनथिंजाय फासयबाय थादोंमोन माने बांद्राय गिदिर जाथाय जायासै मानसिफोर थैलायनाय थिग बेबादि आरोना ओरैबायदि एक्सिडेन्ट बेनिखायनो थेंकिउ नायदो नाय